आदै हाया थेलासेयानो जागोन ना? औ दे आदै बेयावनो फेनलाना दोन। ओइ आदै दसे जिरायफै दहायनिफ्राय लुखुर लाखार मावबाय नोङो। देहाखौबो एसे थाल लानांगौलै आदै। हा बे बैसोआव गेरनानै थायोबा बे फिसा सानैखौलाय सोरथो नायगोन? मावाबाबो उफाय गैयालै आदै। बे बोसोराव आंना फोथारनि खेथिया गाज्रि फबजोब्बाय। बेबायदिनो जिउ दावबायनायाव इसोराबो आनजाद लायोलै आदै। बेखौ सौसिलांनो हाबासो जिउआव जाफुंसार जानो हायो। नंगौ आदै, आंबो न'खराव आं गैयि समाव हिनजावखौ खामानि दामानिफ्राव एसे थाल लाजानो लुबैयो। गैया, मालायनि खोथायासो बांसिन मुल्यबान जायो। नोंबो गोसोखौ एसे दाद खालामना ला आदै। हिनजावानो न'खरखौ फोजोबनोबो हायो, हिनजावानो न'खरखौ जौगाहोनोबो हायो। औ आदै, ओमफ्राय मोनसे खोथा आदै, बे इंलिस मिडियाम आरो बर' मिडियामनि फारागा मालै? आथिखालाव माथो हाजिरा मावना जाग्राफ्राबो मानसिफोरा इंलिस मिडियामाव सोसावथारदों फिसाफोरखौ। नों थिग खोथाखौनो सोंदों आदै। जों दा बुंगोन बयबो बर'फोरा फिसाफोरखौ बर' मिडियामाव सोनांगौ होनना। नङाबा बर' रावा गोमालांगोन, बर' स्कुलफ्रा गोमालांगोन होनना मिथिं दावथिंफ्राव बुङो। दा आंनानो फिसा साथामबो इंलिस मिडियामावसो फरायजोबनाय। दा आंखौबो बुंसोयो बै मास्टारा गावहा फिसा साथामखौ इंलिस मिडियामाव फरायहोना मालायनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव फरायहो होनना खोन्थायोलै। जोंबो गोजौनि अर्डार मोनबासो मावनो गोनां जायो। औ आदै, ओमफ्राय माथो बर' मिडियामाव फरायग्रा गथ'फोरनिसाय इंलिस मिडियामाव फरायग्रा गथ'फ्रा साफासिन आरो टेलेन्टसिनबो जायोनो। सिखाखौ दानानै दोनबाल' जाया आदै। बे सिखानि मारामखौबो सानफ्रामबो फुख'नांगोन, अब्लासो सिखाया गोबौ जाना थागोन। बिहामजोखौ मोजाङै बुजाय आदै। आखलखौ बारा मोजां नुथ्रासै आं। फिसाला गेदेरखौ एसे थाल ला आदै, बे नोंनि लोखिसो जागोन। औ आदै, आं बुजिबाय। हिनजावखौ आं बुजायनो नाजानोसै। ओइ माखौ जानो नारखो? हाय गनायखौ जायो नामा? बबाव एरसिना फैखो गाद्रा गुद्रालाय?
बे नोंनि हाजिरा मावनाया बोरो मोनबो खोना मोनबोदिया फैसाखौ लायदा सावरिसो जालायबाय माहाजोनफोरा बिदिनो ओंखाम बोथिसे जाहोना सावरिसोमोन होनना बुङो नोंबो बेनो हौवानि जात नोङाहाय मालायनि फंसे बाथ्रा बारनो हाया 400 रां नांगौ आंनो रानिनि स्कुलनि फिसनि थाखाय नोंना रावफ्रा मानो बिदिलै बिमा गोरा गोरा बबाव हाजिरा मावबानो लोगो लोगो मोनबोनांगौ दे बिसोरनावबा सिबाजानि दैबाय बायामोन खोमा मालाय बायदि नङा आदैया दाहायनोबा होफैलायगोन दे आं मिथिया लाना फै मालायफ्रा हैथ'लांबाय लासिंसो आं थानांगौ नामा हारसिं जों हौवा हिन्जाव लेखा रोङा होनना फिसाखौ इंलिस मिडियामाव फोरोंबाय बेखौबो खरसा होनो हायाबालाय मानोथो थांना थाबोखायो नोंलाय बिमा खोथाखौ बारा दा बुंसै लाजिखांबाय आं नोंनि खुगानि रावफोरखौ खोनाना बा गोरा गोराथार माथो बेलाय बुनो हो फै बुफै नोंफोरबायदि रानदों थैनो रोङि हाखर गैयियानो आंजों आयै आगैखौ स्कुलाव दोनलांदो आंबो थांसै दावला दाबो थाङाखै नों स्कुलाव जल्दि थां नोंनि रावफ्रा मानो बेबायदि जालांखो बिमा